नालाय बर'निबो इंलिसनिबो जों दासो एसे सिगां माने बेंटल कलेजनि जितु स्टुडेन्ट इउनियन इलेक्सन 2023-24 सेसननि स्टुडेन्ट इलेक्सनखौ जोङो मोजाङै मोजां खुंलांनो हाबाय आरो जोङो खुंलांनो हानायखाय गोसोआव मोजां मोनदों आरो दिनैनि बे जितु स्टुडेन्ट इलेक्सनखौ खुंनो हानायनि बेलायाव आंनि जितु फोरोंगिरि कलिगमोनखौ आङो धन्यबाद जासिदों लोगोसे प्रिन्सिपाल आरो स्टुडेन्टफोरखौ क'पारेसन होनायनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावनाय जादों खारन देग्लायनि जितु इलेक्सन 2023-24 बे CSU इलेक्सन जोंहा जाजेननायाव एसे किसुमान समस्याफोर जादों बे समस्याफोरनि गेजेरजों जोङो डिप्ल'मेटिकलि माने डिलिंनि गेजेरजों इलेक्सनखौ खुंनो हाबाय आरो देग्लायनि इलेक्सनाव जोङो फार्स्ट टाइम सिगांहाय जोंहा प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट गैयामोन बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामनाय जायाखैमोन देग्लाय फार्स्ट टाइम जों खालामनाय जादों आरो बेखौ जों खालामनाय जादों स्टुडेन्टफोरनि जितु हांख्रायनायाव स्टुडेन्टफोरनि जितु डिमान्ड होदोंमोन जे नांगौ होननाय आरो देग्लायनिफ्राय जोङो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि अनगायै प्रेसिडेन्ट आरो भाइस प्रेसिडेन्टखौबो इलेक्सन खुंनाय जादों आरो बे इलेक्सनाव सिगां बुंनाय बायदि मोजाङै जानो थांबाय दा देग्लायनि जितु स्टुडेन्ट इलेक्सनाव जोंहा जायख्लं बसुमतारी प्रेसिडेन्ट हिसाबै गेलेदोंमोन लोगोसे निपुनजय नार्जारी बिथाङाबो गेलेदोंमोन प्रेसिडेन्ट हिसाबै बिनि गेजेराव निपुनजय नार्जारी बिथाङा देरहासार जानानै थांबाय आरो लोगोसे जितु जेनेरेल सेक्रेटारि बियो देग्लाय सानै केन्डिडेट दंमोन सानै केन्डिडेटनि गेजेराव सासेया माने क्राइटेरिया फुलफिल जायैनि थाखाय रिजेक्ट जादों बे हिसाबै जोंहा जेनेरेल सेक्रेटारिया आनकन्टेस्टेड जानानै आरो जों बेखौ आनकन्टेस्टेड विनार हिसाबै डिक्लेयार खालामनाय जाबाय बिथाङानो जाबाय सानसुमा बसुमतारी दा जों बेखौनो लुबैयो कलेजाव बेफोरबायदि इलेक्सना सान्थियैनो जानो थांनांगौ जोङो हागौमानि राजनिति हान्जाखौ जों गोजानाव दोननो नाजानांगौ खारन राजनिति हान्जाया हाबोबा कलेजनि थासारिया एसे बेले बेजे जानो नागिरो आरो देग्लायहाय जोङो मोजाङै खुंनो हाबाय किसुमान समस्या जादोंमोन आं बे समस्याफोरखौ मोजाङै खुंलांनो हानायखाय आरोबाव आङो बुंनो सानाखिसै जाय बिथांमोना देरहाबाय बे बिसायख'थियाव बिथांमोनखौ माबायदि मावलांनो खावलायगोन आरो जाय बिथांमोना जेनबाय बिथांमोनखौ माबायदि गावनि गोसोखौ हमथानो थाखाय नोंथाङा खावलायगोन दाथ' देग्लायहाय आं बुंनाय बायदि जेनेरेल सेक्रेटारिया माने बिसोरो अपोजिट ग्रुपनिफ्राय फैदोंमोन अपोजिसन पार्टि ग्रुपनिफ्राय फैदोंमोन दा बिथाङाथ' हारसिं जासिगोन आं बिथांखौबो खावलायगोन जाने दानि देरहासार जानाय मोनसे ग्रुपजोंनो जयै मोजां मावलांबा मोजां जागोन आरो जों आसा खालामदों देग्लायनिफ्राय कलेजाबो इउनियन बडिखौ जथेस्थ' अट'नमि गावसोर बिनाय बायदिखौ जों होनो नाजागोन आरो जों बेखौनो खावलायगोन इउनियन बडि हिसाबै बे नङा जे बिसोरो कलेजनि मोनसे आलादा संगठन कलेजखौनो लोब्बा दोननानै कलेजनि मोजांखौनो साननानै बिसोर मावनांगोन कलेजनि जौगाथाय कलेजनि बेरेखा जाहाथे बिसोरो जेबो एक्टिभिटिसखौ मावा जों बेखौनो खावलायगोन आरो